हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आंनि चेनेलाव। दा नै खामानि मावनो थांनो र' दान्दिसे खामानि सोलिगासिनो, आबसुनि प्रग्राम दङ जोंनियाव, बेहायनो खामानियाव थांनि नायलांबाय थादों। नोंथांमोनाबो खामानिया मा मा मावो बेखौ देखायलांगोन नोंथांमोननो। थांगासिनो, औवा लाबाय, औवा लानानै थांसै थांसै थांनानै मावहैनोसै खामानिखौ। औवाखौ बाइकआव बोना लांदों जोंहा, नोंथांमोनाबो दानगासिनो। जायाखै हा? थबैसो दानखो एसेल' मोनफैहांबाय जायगायाव, थांसै। खामबाय जाहांबाय, कालार फुननो गोनां दङ, दिनै फुनगोन नामाथाय कालार। अबे खामानिया जोंना दिनै बेयाव जागोन, ओंखाम संग्रा, बे ओंखाम संग्रायाव जागोन आरो जोंना दिनै खामानिया। बेखिनिया ओंखाम माल दोनग्रा गुदामनो, ओमफ्राय नैबे ओंखाम दोनग्रा, ओंखाम मैगं दोनग्रा, ओमफ्राय बे संग्रा बेखिनिया, ओमफ्राय बैखिनिया जाग्रा, ओमफ्राय नै बे खामानि मावग्रा जों, आरो जों खामानि मावग्रा थोननाया बैसो थोनगोन, जों मावग्राल', जों मावग्राल'सो। जायगाया थिगानो, बै नैथिं बानायगासिनो गेटफ्रा। नै नै बिथांमोना खामानि मावबाय थादों नैबे मिटिंनि थाखाय। दिकियाजुलि जायगायाव। देनजारखा जोंना हनै मोनहैबायानो बिजौआव। गपालासो रोङोमोनलै नो, मारै लायोमोन गपाल? गपाल थिगानो ना? संख्रि सा लोंनो, संख्रि सा। जानाय मानसिखौनो जानाय लोंनाय डान्स होगासिनो दानिफ्रायनो नै। बैहाय गुबुन मोनसे गामिया खामानि मावगासिनो दङ। बे खन्द'आव फ्लेग दिखांगोन, फ्लेग दिखांनाय जायगा बानायगासिनो बेयाव। फिसा दैयावनो गिदिर जागोन नामा? बेखिनि उनाव गुबुन मोनसे गामिलाय, बिथांमोना औवा सैनाय खामानि मावगासिनो दङ। बेखिनियाव गेट बनायबाय दङ, मेन गाहाय सायनासालियाव हाबनाय। हांनाया थाथों, हांनाया मालाय मिस्ट्रिफोरनिसो, जोंनि नङाना। बेखिनिया मा सेल्फि लाग्रा? मानसिया थानानै ओरै माबा थागोन खोमा बेयाव। सेल्फि लाग्रा आरोना जेनेबा फट' पस्ट दोनबानो जायोलै लेडिबार्डनि साइकेल सिम्पोलनो एसे बिबार होदो मोननैखौबो दोननांगौ। नैबे जागोन फुलिनि पिस भलिबल काबादि बे काबादि काबादिसो काबादिबो भलिबलबो जागोन ना बेयाव बेयाव मा जागोन भलि बेयावलाय बे काबादि साख्रिया साख्रिया मोजां ना एसे औवा लायनो लिंबा थाङालै बेजों जाखाबाय जों जाखाबाय नोंसोर जाखाबाय जों आरो मोनसे बुस्थु जों बिखाबाय नै जों जाखाबाय फुलि पिच बै सिदा दोफै बै गनखौ बै गनखौ।